파코로 सरखार अबे फाग्ला फास मासाव सरखार बायफेरनो होनदोंसोलाय मुर्खफोर सोर फाग्ला बुंदों सरखारा बिदि सिफायलाबाय मोनजायो नामा जाम्बाफोर पाब्लिकफोरखौ मुर्ख दा खालाम पाब्लिकफोरा जाम्बा नङा 5 बोसोराव नोंसोरो जिबादि लेलाय लेलाय खालामबोदों आरो बिपिएफनिखौथ' जों बुंबावला नोंसिनि इउपिपिएलनि माखासे वार्कारफोरखौनो नोंसोर नायनो रोङाखै दिनै पिसिडिआर इउपिपिएल पिसिडिआर जितु फाउन्डार खुलुमबाय बयजोंबो सिनायजानाय जन गारजि बिथाङा इउपिपिएलनि सायाव मोनसे बिबुंथि होदों नोंथांमोना नायनानै ला दा इउपिपिएलआव सोर एमसिएलए सोर एमएलए बिनि सायाव गोबां बाथ्रा नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन सोर देरहागोन एबार बिपिएफआ थांगोन ना इउपिपिएलआ थांगोन बेखौथ' बुंनो हाला इलेक्सनाथ' मोनफैबायानो जोंहा 9 तारिख गाबोननिफ्रायनो जागायजेनबाय जोंनिथिं दा नोंथांमोना बबेयाव भट होगोन नोंथांमोना कमेन्ट खालामना रावबोथ' खोन्थाखानाय नङा बबेयाव भट होयो ना अब्लाबो नोंथांमोना मेक्सिमाम मानसियानो माबाखौ टीमखौ मोजां मोनो ना बिपिएफ ना इउपिपिएल बिजेपि बेफोरबायदि गोबां मानसिया कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय दा बिथां जन गारजिया मा बाथ्रा बुंखो इउपिपिएलफोरनि सायाव एडभान्स बिथांमोना हारिनायनि बाथ्रा बुंखाबाय मा बुंबावगोन दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरदो दा गोबां जों नुनो मोनदों सोरबा इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव जइन जाफैनाय आरो मेक्सिमाम दा नैबेनो दै माने इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव जइनिं जाफैदों बिथां नेरसोन एक्टराबोथ' इउपिपिएलआव दोङोमोन दा बे इउपिपिएलखौ नागारनानै बे बिपिएफआव जइन जाफैबाय आरो जोंहा बिथां फैलासारमोना गाराखै माने इउपिपिएलआवनो नाजागासिनो आरो थाख्लाय बिथांमोनाबो नाजागासिनो इउपिपिएलआवनो दा बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलखौ नागारनानै माने प्रेक्टिकेल बिथाङाबो बिपिएफआव जइनिं जाफैनानै गोबां बाथ्रा बुंदों खालि थगायनायल' इउपिपिएलआ जेबो खामानिखौनो मावाखै थगायनाय माबानाय आरो सोरबा बुङो बिपिएफ सरकारा फैनायखाय लायनो माने जौ लोंनाय सिगारेट सोबनाय रेप खालामनाय माने बांबोदोंनो आरोना माने बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगोनो दा बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोनानो मिथिखायो न' इउपिपिएल सरकारनाव ना जोंहा बिपिएफ सरकारावमोन दा बेखौ आंबो बुंनो खोथा गैला बा आङो बुंनो गोसो गैला नंगौना नङा आंहा मोननै पार्टिजोंबो मोजाङैनो लोब्बा दोङो जेरै इउपिपिएलथिंबो बिपिएफथिंबो आंनि थाखाय बेस्ट जोंहा हारिया माने मोजां मावलांबानो जाबाय हारिखौ बा जोंनि लामा दलां माने स्कुलफोर गथ' गथायफोरनो एसे हेल्प खालामनाय बेफोरखौ होबानो जोंहा मोजां मोनो बिपिएफआबो बा इउपिपिएलआबो मोननै सरकारथिबो आंहा मोजां मोननाय दोङो नाथाय खामानिखौल' मावफुंनांगोन दै खामानिखौ मावफुंथारनांगोन जेरै पाब्लिकआ नोंथांमोननो भट होयो पाब्लिकफोरनि थाखायसो नोंथांमोना राजा जायो अब्ला नोंसोरबो पाब्लिकफोरखौ एसे नायनांगोन सरकारफोरा नंगौना नङा लोगोफोर बेनिखायनो रावखौबो बासिनो नाङा पाब्लिकखौबो बासिनाङा सरकारखौबो बासिनाङा सरकारा पाब्लिकखौबो नायनांगोन पाब्लिकआबो सरकारखौ नायनांगोन बेफोरबायदिनो आंहा मोननैथिबो सापर्ट दोङो खालि जोंनि हारिखौ मोजां लाखिबानो जाबाय देरहादों होननानै हारिखौ फानना जानो नाङा मालाबाबो बियो मालाबाबो सरकार जानो हाया जुदि जोंनि बर' हारिखौ फानना जायोब्ला सोरबा सरकारा जोंनि बिटिआर बिटिसिनि सरकारफोरा बेखौ आं बुंदों आरोना रोखा बाथ्रा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया दा जोंहा बिथां जन गारजिया मा बाथ्रा बुंखो जों नायग्रोना लानोसै गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय गावनि गामिखौ खोन्थाहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों खोन्थाहरलायदो दे नायग्रोना लानोसै जों भिडिअखौ हेलो भिउअर्स गुड इभिनिं अल आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनाया जाहैबाय आं इउपिपिएलनि सायावनो आरो सोरखौ बुंबावनो थारमाने अनेक जायगायाव इउपिपिएलनि माखासे नेतागिरिफ्रा ओरैबायदि पाब्लिकफोरखौ मूर्ख बानायगासिनो जाम्बा बानायगासिनो बे जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव आं मोनसे खोथाखौ बुंगोन बे फेरेंगाखौ 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा लिरना दं बेखौ नायग्रो मा लिरनाय दं बेखौ नायग्रो बेवहाय पाब्लिकफोरखौ मूर्ख दा खालाम 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै एफा जाम्बा बादि होख्रावबाय थानानै पाब्लिकफोरखौ मूर्ख बानायनो नाङा मालाय बुजिनानै जिसिबां माबा दङ इउपिपिएलनि माखासे नेताफोर दङ बुजिनानै मालाय बिपिएफआव हाबफैजोब्बाय
जाय जाम्बा जलाफोर बिसोरसो दासिमबो दङ बे माइन्ड ब्रेन वाश खालामजानाय मानसिफ्रा जाय बुजिनो गोरों दुनियानि मानसिफ्रा हाबफैजोब्बाय इउपिपिएल नि नीति आदर्शखौ जाय मोजां मोनाखै आरो जाय माने साबजाथाव मोनाखै बिसोरो गासिबो ओंखारना फैजोब्बाय इउपिपिएल निफ्राय आरो जाय मानसिफ्रा दाबो दंबावो बिसोर जेबो गैया बिसिनाव बे थाइसे थाइनै मोनदों ब्रेन वाश खालामजादों जेबो गैया इउपिपिएल माने कुनु डेभेलपमेन्ट गैया कुनु एजेन्डा गैया बिसोरो डेभेलपमेन्टनि एजेन्डा मोनसेबोथ' लानो रोङा बे 125 एमेन्डमेन्ट बिल जायोबा सरकार थानाय नङा मा थानाय नङा अबे नोमफा खर'आव सरकार अबे फाग्ला 5 मासाव सरकार बायफेनो होनदोंसोलाय मूर्खफोर सोर फाग्ला बुंदों सरकारा बिदि सिफायलाबाय मोनजायो नामा जाम्बाफोर पाब्लिकफोरखौ मूर्ख दा खालाम पाब्लिकफोरा जाम्बा नङा 5 बोसोराव नोंसोरो जिबादि लेलाय खालामबोदों आरो बिपिएफनिखौथ' जों बुंबावला नोंसिनि इउपिपिएल नि माखासे वार्कारफोरखौनो नोंसोर नायनो रोङाखै दिनै पिसिडिआर इउपिपिएल पिसिडिआर जितु फाउन्डार मावथि सार दिनै मानि थाखाय फैनांगौ जादों बिनि दुखुआव बिनि माबायाव बिखायाव मा दुखु दं सोंनानै नाय इउपिपिएल नि मूर्खफोर बेनाव मा दुखु दं सोंनानै नाय दिनै सासे फाउन्डारा ओंखारबोनाया बे एफाग्राम गोरलै खोथा नङा बेखौनो नोंसोरो थाखानि लब टिकेट बिदोंमोन हेनथेन बिदोंमोन लाब गैया मा दुखु दं इउपिपिएल नि नीति आदर्शखौ मानो मोजां मोनाखै मानो ओंखारबोदों सोंहै इउपिपिएल नि सासे मानसि ओंखारबोबानो फैसानि थाखाय ओंखारलांदों मादों लाब गैया पाब्लिकआ बुजियो रावबो गैला 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै नोंसोर जेबो पलिटिक्सबो बानायनो हाया थैबाबो देरहाया जाम्बा जागोन नोंसोरो जाम्बा जाजोबगोन दासिमबो टाइम दङ 9 तारिखआवनो इलेक्शना दासिमबो टाइम दङ मोजां बुजिनानै मोजां हाबफै मस्ट वेलकाम थैंक यू सो माच আমাৰ অপজিশ্যন দল এনডিএ একেসকলে মানাস সমষ্টিৰ বাহিৰত কেণ্ডিডেট হিচাপে মনোনীত কৰিছে আজি মানাস সমষ্টিৰ ৰাইজে সমষ্টিৰ বাহিৰত কেণ্ডিডেটক কোনোদিন একচেপ্ট নকৰে আৰু থানেশ্বৰ বসুমতাৰী যোৱা আমাৰ চাপাগুৰি সমষ্টিত যেতিয়া উৰ্খাওগৰা ব্ৰহ্ম ছাৰে কোকৰাঝাৰৰ পৰা কেণ্ডিডেট হিচাপে হৈ আহিছিলে তেতিয়া বহুতা মানে ঠাট্টা কৰিছিল ইউজি ব্ৰহ্ম ছাৰক যে ইউজি হল চালানিয়া মাছক ৰাইজে ভোট নিদিয়ে বিভিন্ন ধৰণে ঠাট্টা কৰিছিল এতিয়া নিজে মানাহৰ মানে চালানি মাছ তো মানাস সমষ্টিৰ ৰাইজে মানাস নদী বিকে নদীৰ লোকেল মাছ খায় চালানি মাছ নাখায় গতিকে কোনোদিন জিকিব নোৱাৰে আজিৰ দিনটোতে প্ৰতিবাদ কৰিছে বিপিএফ কৰ্মীসকলে সেইকাৰণে মই কৈ আছো আজিৰ দিনত মোক ৰাতিৰ পৰা ফোন কৰিছে ৰাতি 10টা বজা 3:30 বজালৈকে মোক ফোন কৰিছে বিপিএফৰ নেতা কৰ্মীসকলে মানাহৰ তো একেসকলে একচেপ্ট কৰিব নোৱাৰে আৰু কোনোদিন জিকিব নোৱাৰে মানাস সমষ্টিৰ আমাৰ ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মী আৰু মানাসৰ ভোটাৰ ৰাইজৰ মোৰ ওপৰত যি বিশ্বাস আস্থা এই বিশ্বাস আস্থা থকাৰ কাৰণে আমাৰ ইউপিপিএল দলৰ নেতৃবৃন্দ আৰু আমাৰ দলৰ সভাপতি মাননীয় প্ৰমোদ বড়ো ছাৰে মোক মানাসৰ প্ৰাৰ্থী হিচাপে মনোনীত কৰিলে তো মানাস সমষ্টি হ'ল এটা মানে আমাৰ অসমৰ এটা বহুত ইম্পৰ্টেণ্ট সমষ্টি তো ইয়াত বিভিন্ন সমস্যা আছে ৰাস্তা ঘাটৰ সমস্যা আছে দলঙৰ সমস্যা আছে আৰু গৰাকৰণীয়াৰ সমস্যা আছে এই সকলো সমস্যাবোৰ মই ৰাইজৰ লগত থাকি পেলাই কাম কৰিবলৈ মোৰ খুব ইচ্ছা গতিকে মই আশা কৰিছোঁ ৰাইজে মোক সহায় কৰিব এইটো মই মানে এইটো সেল্ফ কনফিডেন্স আত্মবিশ্বাস আছে কিমান আশাবাদী আপুনি জয়লাভ কৰিব পাৰিব এই সমষ্টিটোৰ পৰা নিশ্চয় কাৰণ ইয়াত